हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे नोंथांमोनजों फैफिनबावलायबाय दिनै गुबुन मोनसे टपिकखौ लानानै आरोना दा नोंथांमोन आं खोनासंहोगोन माखासे भिडिअ क्लिप्सफोरखौ आं नोंथांमोननो खोनासंहरन दे खोनासंबानो जाबाय। प्रकाश नार्जारी बिथाङा सिलाय लाबोदों मादों नै लाबोखादों मादों होनना एसे खोनानो मोन्दों। दा बे खोथाया बेसेबां सैथोमा? एक्सुवेलिथ' माने आंबो मेगनजों नुवाखै आंबो माने खोमाजों खोनादों हय माने न' खाथिनि मानसि थ्रुयै खोनादों आङो मारै जाखो जिखुनु जाया जानजि थिखोलायनानै लाबोखादों खान्दा बेफोरबायदि बुंलांदोंनो खिन्थु आंनो बे खोथाखौ आंनि माने खोन्थाग्राफ्रा खोन्थाजोब्बाय आरो दा बिनि थाखाय आंनि थार हौवा आंनि असे हौवा मोजां मोननाया गुबुन हिनजाव लाबाय बेनो जाबाय प्रकाश नार्जारी बिथाङा आंखौ गारनानै गुबुनखौ लाबाय आं बोरै थांना थाबावनो मानो फेक अडिअ होफादेरनानै होनांगौ जाखो? सोर बे सिख्लाया? सोर सिख्लानो थाखा होनानै भइस दाब खालामहोलायखो दे बुंलाय? लासिं सिं नुदों रायजो राजाफोर बिपिएफ पार्टिनि आखला माबायदि? अब्ला नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा भिडिअ क्लिप्सफोरखौहाय। दा बाथ्राया जाहैबाय माने फार्स्ट टाइम जोंहा प्रकाश भाइया गारि लानानै गावनि कारखौ लानानै माने गावनि न'निफ्राय ओंखारदोंमोन आरोना आरो बेवहाय माने सासे सिख्लाया माने गेट खेवनानै होदों आरोना बेखौ माने भिडिअ खालामदों। दा भिडिअखौ नोंथांमोना नुबायबो जानो हानाय। दा बेनिफ्राय माने स्टार्ट जालांबाय आरोना बे मोनसे बेफोरबायदि बाथ्राफ्रा ओंखारलांलायलायबाय आरोना। दा भिडिअ क्लिप्सफ्राव नुबाय जे माने पिस्तल लाना फैनायनो सोरबा हिन्जावसाखौ माने मोजां मोननानै गारबायनो मा होनो अडिअ रेकर्ड। दा फंबाय प्रकाशआ बुंदों माने बेफोर फेक होनना बुंदों आरोना। दा जियानो जादोला जों रियेलिटिया मा जों बेखौ मिथिया, नंमारगौना नंमारा जों बेखौ माने मिथिया आरोना। जों बेहाय जानला मोनला कमेन्टबो होनो हाया बुंनोबो हाया आरोना। दा आंनि मथेब्ला मेन बाथ्राया मा थारमाने बेबायदि फंबाय प्रकाशनि सायाव सम सम मानो बेफोरबायदि माने बाथ्राफ्रा ओंखारबाय थायो? फंबाय प्रकाशखौ बिदिब्ला सोरबा नोजोर होबाय नामा गाज्रियैनो? बेबायदि मोनसे सोंथि सिखारखाङो आरोना। दा मोनसे समावथ' नुदोंमोन जोङो माने फंबाय प्रकाशआ ओरैबायदि मोजां खामानि मावबोबाय थादोंमोन आरोना। जोबोद खम समनि गेजेरावनो फंबाया माने गोबां साबस्क्राइबार बुथुमदोंमोन, गोबां फल'वार्स फेन्सफोरखौहाय माने जोबोद खम समनि गेजेरावनो बुथुमनो हादोंमोन आरोना। बिथांखौ बयबो मोजां मोनदोंमोन माने हिन्जावफोरानो जा हौवाफोरानो जा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बोरायानो जा नङा होमबा? मानो होनबा बिथांनि मावनायखौ जों मेगनजों नुबोदों, बिथांनि बुंनायखौ जों खोमाजों खोनाबोदोंमोन। बिथाङा गोबां बेराम जानायानो जा सोरबा लेंग्रा लेंग्रि जानायानो जा सोरबा राहा गैयियानो जा बेफोरखौ भिडिअ बानाय बिथाङा गोबां मदद खालामबोदोंमोन। सोरबा आन्दायनानै दं, सोरबा मानसि गोमादों, बेफोरबायदि मावनानै बिथाङा गोबां मोजां खामानि मावबोदोंमोन, हारिनि अनजाथाव खामानि मावबोदोंमोन। नाथाय दिनै बिथांखौ मानो बयबो गाज्रि मोननो हमखो? बिथांनि चेनेलाव दा माने भिउसआ गोबां खम जाबाय, नाथाय बियो मानो जाखो? मोनसेल' बाथ्राया जाहैबाय बिथाङा माने पलिटिक्सआव एसे आगान होनाय बायदि बिथांखौ नुबाय आरोना। बिथाङा माने वान साइड मोनसे पार्टिनिल' जानानै माने खोथा बुंनाय बायदि जालांबाय आरोना, खोथा बुंनाय जालांबाय। बिनि थाखाय माने दिनै बिथांनिफ्राय लासै मानसिफोरा गुगालांजोब्बाय आरोना। दिनै फंबाया गाव मा सानो बेखौथ' मिथिया, मानो होनबा दिनै पलिटिक्सआव हाबसोमनानैबो हारिनि मोजां खोथा बुंजोबनो हाया। पलिटिक्सआव आगान होनाय लोगो लोगो नोंनि सायाव फोथायनाया माने 50%आनो थागोन थाया बेखौ जों बुंनो हाया आरोना। नाय जेनेबा बिटिआर एकर्डनि सिगां जोंनि थासारिया माबायदिमोन, बिटिआर एकर्डनि उनाव जोंनि थासारिया माबायदि जाखो? मोजां जादों गाज्रि जादों आं बेखौ बुंनो थाङा। थारमाने बेवहाय जोंहा गोबां इस्युफोर दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव। दिनै एक्स एनडिएफबिनि खोथाखौ जों बुंजोबनो हाया। बिथांमोना मा गांदों मा गाङाखै, मा मोनदों मा मोनाखै जों बेखौ फिल खालामजोबनो हाया। बिथांमोनासो मिथिगौ बिथांमोननि दुखुखौ, बिथांमोननि इस्युखौ बिथांमोनासो मिथियो। सोरबा भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिनि इस्यु दुखुखौ बिथांमोनासो मिथियो, जों मिथिया नङा होमबा? दिनै जुदि जोङो मोनसे हान्जायाव थानानै जुदि मोनसे खोथा बुङोब्ला ओरै मावबाय थोरै मावबाय बे फोथायजानाय जाहैया। माने मोनसे पलिटिकेल हान्जाया मोजां मावदों ना गाज्रि मावदों बियो बिथांमोनासो बेखौ मिथिगोन।
पलिटिक्सआव थानानै जों मानसिजों गनायजोबजानो हाया थारमाने वान साइड खोथा बुंनानै जोङो बयजोंबो मोजां मोनजोबजानो हाखाया थारमाने बिनिखायनो दिनै फंबाय प्रकाशआ नोजोर होजानाय बायदि जाबाय आरोना ओमफ्राय आंनि रियेल थट्सखौ आं बुंगोन जे आंनिबा BPF UPPL ज' जानांगौ खौसे जानानै खामानि मावनांगौ आरोना जोंनो BPFबो नांगौ UPPLबो नांगौ आरो मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोम गेदेमा सुबुंखौ नांगौ आरो हारिनि मोनफ्रोम आफादखौ जोंनो नांगौ आरोना बेबायदि आरोना राजनितिक खालामोब्लाबो जोंनिया माने रियेलिटिखौ राजनितिक खालामनांगौ आरोना जोंनि गेजेराव खौसे थानो नांगौ दिनै UPPLआ सरकार दाबाय BPFआबो ज' फैनानै साइडआव थाफानानै ज' लोगो नांनानै मोजां खोथा बुंनानै माने खामानि मावनो नांगौ जेब्ला BPFआ सरकार दागोन अब्ला UPPLआबो BPFजों साइडआव थाफानानै ज' थाफानानै ज' सावरायलायनानै माने खामानि मावनांगौ आरोना दाउ लोगोफोर सुंद' मेलेमजों नोंथांमोननि सिगाङाव आं मोननैसो बाथ्रा शेयार खालामलायबाय मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो एसे जौगाहोदो बे चेनेलखौ नङा होमबा बाय